दिनैहाय बे बड'लेण्ड एकाडेमिनि बिद्या मन्दिराव फैनानै माखासे फरायसाफोरजों मोगा-मोगि जोङो लोगो मोनलायदों आरो गोबां माने बाथ्राफोरखौ शेयार खालामलायदों। दिनैनि बे प्रग्रामा मोजां जादों। बिथांमोनहा सामार भेकेसनाव बिथांमोनहा माने फ्रि कचिं होदोंमोन। दा बिथांमोनहा स्टार्ट खालामदोंमोन। जों दिनै बेखौ मोनसे सेरेमनिनि गेजेरजों फोजोबनानै होफैबाय। दा बे फ्रि कचिंनि गेजेरजों स्टुडेन्टफ्रा थांनाय बे मास मोनसेयाव जा सोलोंदों बे मोनसे माने बायनानै मोनै बा बेसेनजों मोनै माखासे माने गियानफोरखौ बिथांमोनहा लानो हाबाय आरो बिनि गेजेरजों बिथांमोनहा फैगौ गावसिनि आनजादफोराव मोजाङै माने उथ्रिसारनो हागोन आरो बे फरायसालिनिफ्राय मोजां फरायसाफोर सोमजिगोन होननानै जोङो आसा खालामबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मोननो थाखायब्लाबो नोङो फाउन्डेसनखौथ' नोङो बानायनांगोन दानिफ्रायनो। नोङो फाउन्डेसनाव थिग नङाब्ला गुबुन लाइनाव थांब्ला गोब्राब जागोन। ओंखायनो दानि बे फरायसालिनिफ्रायनो गावनि सोलोंथाइनि फाउन्डेसनखौ गोख्रों खालामनानै जेखि लाइनाव थाङा मानो बेखौ उनावहाय माने बासिनानै आवगायनो हागोन। दा ओंखायनो जोंनि फोरोंगिरिफ्रा बे ओनसोलनि फरायसाफोरनो गोख्रों मोनसे फाउन्डेसनखौ बानायनानै होथों आरो गोग्गो सोलोंथाइखौ होथों होननानै जोङो खावलायो।